गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। फुंनि साहाखौ लोंना लाग्रोनोसै र'। जोंहा दिनै माइ मारा नागोन नालाय एसे फुङावनो सिखारनानै माने खामानिफोरखौ मावस्रांलागासिनो। मैगंफोरखौबो अमा बेदरजों एवनायखौबो सायनानै सुना लाखाबाय आरो बानलु नै आरो अमा जायैफोरनि बयलार आरोना बेदराव होनो मटर सोमना दोनदो। बेखौ बयलारजों संनो खुमब्रा दायो खुमब्राखौ हानोसै आरोना आङो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाब्लानो जाबाय। बिहामजो बिखुमजो होबाय आरो एबार मैगं हानाया।
दायो हागासिनो आरो खुमब्राखौ दायो बयलार बेदरजों खुमब्राजों संग्रोनो नागिरबाय आरो ना अमा बेदरा मोनफैथ'वाखैनो आरो ना हालदै नांनाय बायदि मोनथारदों नुवाखै नुदों दायो बेदरखौ एसे एवखांग्रोनानै दसे बोखांथ'ना दोनसै आरो ना ओमफ्राय खुमब्राखौ मोनहोनानै बेदरखौ होना होनोसै आरो खुमब्राया बयलारजों खुमब्राया दायो अमा बेदरखौ एवबाय आरो ना माबा माबि जाब्रा जुब्रा मटर होनानै बेखौ फोथाराव लांनो भाजा जानो बिसिनो नागिरदों आरो जोङो Buồn nó ra cái mà được không? Này nó vậy. Cái này. Cái này. Không buồn được mà. Buồn được mà. Cái này nó không được. Ê, bisa ini lah kan. Lah, bunda. आइमोना थांग्रोबाय आरो ना ओमफ्राय आङो दसे उनाव थांसिगोन आरो नै आं ओंखाम संगासिनो आरो ना दायो आइमोना थांग्रोबाय आरो दायो नै थांगासिनो आरो ना आं ओंखाम लानानै
थांनो ओंखारबाय जोङो नै ओइ ट्रेक्टराव फैखांना एसे साफा जाबाय आरोना ओमफ्राय नै मोनानि एसे खामानि जोबखांना लामायाव थाबायबाय आरो आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय